खुलुमबाय आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर थांनाय साननैसो सिगाङाव बिक्रम दैमारी बिथाङा दुरान कापनि सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन दुरान काप जितु फुटबल गेम बेखौ जों बयबो मोजां मोनदों बरायदों आरो रायजोआ नायनो मोजां मोनो रायजोआ फुटबल नायनो मोजां मोनो गासिखौबो मोजां मोनो बिनि थाखाय आंबो बरायदों किन्तु दुरान काप फुटबल बायदि नलेज फेस्टिवल बायदि ISPL फुटबल गेम बायदियाव मोनसे प्रग्राम खालामै जेरै फैसाखौ लुटिनानै जादों माने अर्डार देखाय फैसा जादों बेखौ रायजोआ मिथियोबा खिन्थु दुखु मोनगोन हलाय नै आं मोनसे खोन्था नोंसोरनि एग्जाम्पल होनि बुंनो हागौ बोरै फैसा लुटिना जादों होनना बुंनो हागौ नोंखौ होमबा बिक्रम नों बोरै ISPL आव नलेज फेस्टिवलाव दुरान कापआव बोरै फैसा बख' जादों होनना नों बोरै बुंनो हागौ आंखौ बुङा होमबा अब्ला आं नैबे लेखाखौ दिन्थिगोन दा बिथांनि बुंनायखौ लानानैनो गोख्रों रावजों फिनजाथाय होफिनदों दावबायसा बर' बिथाङा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लाना गासैबो बाथ्राखौनो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन नाथाय बिनि सिगाङाव आङो नैबे मोनसे सुंद' आपडेटखौसो नोंथांमोननो होग्रोनो सानदों सा 4 BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा UPPL आव जइन जाबाय बे सा 4 BPF दोलोखौ नागारनानै UPPL दोलोआव जइन जाफैनाय दैदेनगिरिफोरनि मुङानो जाहैबाय फारियै मिरु लाइमोन BPF नि मुस्रि सोमावसार मोसाहारि दरंजुलि ब्लक BSU नि गाहाय नेहाथारि मुस्रि हबिलास इसरारी मुस्रि टाइफन सर्गियारि आरो मुस्रि एन्जेल गयारी रायजोफोर नोंथांमोना स्क्रिनाव होनायखौ नायनानै मोनथिखाबाय नङा होमबा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जिहेतु BTC इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे BTC इलेक्शननि सिगाङावनो दानिफ्रायनो गावनि थाखानाय दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआवहाय जइन जानायखौ जोङो बे समाव नुबोगासिनो दङ रायजोफोर दाना फैदो दावबायसा बर' बिथाङा बे समाव मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावसो नोंथांमोना गावनि कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय प्रमाण কৰি দিয়ক কোনটো দিশত মানে দুৰ্নীতি হৈছে কোনটো ডিপাৰ্টমেণ্টত বা কোনটো ইভেণ্টত বা কোনটো সাবজেক্টত খাদ্যত হৈছে না ফিল্ড বনোৱাত হৈছে না টিমক দিয়াত হৈছে কোনটো হেৰিত দুৰ্নীতি হৈছে তেওঁ দেখাই দিয়ক আমি হিচাপ বিচাৰোঁ হাগ্ৰাম মহিলাৰী ডাঙৰীয়া দৈজিং ফেষ্টিভেল পাতিছিলে তেতিয়া কি এচিভমেণ্ট পাইছিলে আমিও সেইটো হিচাপ বিচাৰিব পাৰোঁ এইটো আমি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত বিটিআৰত শান্তি ঘূৰি আহিছে তাৰ বাবে ইয়াত ISPL বুলি নহয় দুৰান কাপ বুলি নহয় ইয়াত নলেজ ফেষ্টিভেল হৈ গৈছে লিটাৰেচাৰ ফেষ্টিভেল হৈ গৈছে এছিয়ান খো ইয়াত খেল হৈ গৈছে তো ডাঙৰ ইভেণ্টবিলাক ইয়াত হৈ আছে গতিকে কিবা এটা ইভেণ্ট পাতিলেতো খৰচাটো আহিবই ইতিমধ্যে তো সেই খৰচা কৰাটো যে কিবা দুৰ্নীতি বা কাৰোবাৰ পকেটত সোমাব সেইটো মই নাভাবোঁ